जागा बिबार नांगौबा लोगोफोर बिबार सेस्टार बिराद साइज देलाय फैथारदों बेरायग्राफ्राथ' बर'फोर बांसिन गोजाखा फानग्रायाव दस्रा आरो ओमफ्राय ना मा होनो बिउटिफुल फ्लावार आर्टिफिशियेलसो दे बियो नेचारेल नङा ओंखायनो जिउ गैया आरो नै बिलुन फानदों गथ'फोरखौ लफायखायो आरो ना जादों बेहायलाय गेलेग्रा गथ'फोरनि oh दै swimming pool jahaz नोंथांमोननो बलांगुरनि दुर्गा मन्दिर आरो दुर्गा देवीनि मुक्तिखौ आं देखायनोसै आंजों लोगोसे नोंथांमोना नायफानो फैदो माबायदि साजायदों माबायदि माथो नुगोन नै बेहाय वाटार फाउन्टेन दं आरो बियो दुर्गा मन्दिरा ओरैजाय सोलायनायनो मुर्तिखौ सोंहरलां बिमा दुर्गा देवीनि मुर्तिखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नायबानो जाबाय गोजाननिफ्राय खेवनोसै आं काराताल दं मोनस्ला बिमा दुर्गा देवीनि मुर्ति मोनसे सेल्फि लाहैदों बलांगुरि दुर्गा फुजायाव बेरायनो फैदों जोंहा नै एक्सप'बो दङ ट्रेड एक्सप' आं देखायनो दे ओइनो ट्रेड एक्सप' ओमफ्राय बिराद मानसि जादों फुजायाव सिनेमा दखान दंलाबायो नायबाय था दा ट्रेड एक्सप' बेरायगासिनो दङ ओमफ्राय फुजायाथ' एसे गोगोम जादों थांनाय बोसोराव कर'नानि जायासै एबारबो कर'नायानो एसे दंबावो बुस्थु फानलायो आरो होंगो मानसिफोर बेयो बलांगुरि बिजनि महकुमानि सिङाव मथामथि 14-15 किल'मिटार साहा जायो आरो ओमफ्राय बियो बिराद होंगो मानसिफोर बुस्थु फाननाय मानाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बलांगुरि ट्रेड एक्सप' फुजानि नै दुर्गा फुजा only my toxile Desin nama Expo. Berat mansa kadang. खेला गेलेग्रा गथ'फ्रा मोजांथारलै
दा जोङो बलांगुरि ट्रेड एक्सप'आव बेरायगासिनो दङ। मा लाखो? फुजायाव फैना माबायदि मोनदों? गिदिर जादों ने? थांनाय बोसोरावथ' जायाखै कर'नाजों। ला फानग्रा ससमानि बाजार आरो जयपुर जि जोम मा फाननो नायदो। बे जाबाय बलांगुरिनि ट्रेड एक्सपो दुर्गा फुजानि। अबाव थांखो?